Hello everyone, welcome back to my YouTube channel. आं सनजना ब्लग चेनेल गासिखौबो फिन खनसे बरायनाय थाबाय। स' लोगोफोर जों दा दंफैयो मारे गामियाव कनफारेन्स जादों स' बेयावनो फैदों जोङो। स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। स' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थादो जों मोनफैबाय गाइस। हाय aku tuh sampai kemudian kamera मोजां deh साफायसो नुदोबा खोमसि मारबा नुजोबदो स' लोगोफोर जों दा नै गेट सिङाव हाबबाय आरोना लोगोफोर स' मा जायो मा नायनाय जायो देखायनोसै नोंथांमोननोबो स' नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नै जोंना लोगोफोरा दिनैसो नुबाय बिबारिखौ seram light होना दोनैला बड'फा जोंनिफ्राय दा फट' लागासिनो लोगोफोर ओमफ्राय स्टेजआ दा मोसानाय कम्पिटिसनबो दङनो ओमफ्राय दा नायलांबाय थादो फट' जाखायो स' लोगोफोरनि जोङो चेयाराव जनानै ओरैनो पेक रायलायबाय थादोंमोन आरो बिदिनो माबा माबि ओमफ्राय बिराद गान दामदोंमोन ना ओंखायनो आङो भइस अभार होनो गोनां जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै बिथिंजाय आलारि बाथिबो फोजोंनाय जोंना जाबाय आरोना लोगोफोर माने बे मिटिङा एबसुनिसो जादोंमोन आरोना लोगोफोर नै आलारि बाथिखौ लगायखांबाय ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर जोंथ' मोसानाय कम्पिटिसनबो नुवासै लोगोफोर गेवलां मेलाव जिरायनानै बेयावनो थानांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जों मोसानायबो नुवासैना लोगोफोर ओमफ्राय बे मिटिङा जोबनानै ओमफ्राय ओंखाम जानानै जों न'आव फैनायसै आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादो गिबियावनो बयनिसिमबो गोजोन आरो खौसेथिनि खुलुमनाय मान बावनाय आंनिफ्राय जासिहरग्रोबाय दिनै जा 22थि बोसोरसालिया जथुम्मा गान्धीबारि दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि नायसंहरगोन जोंनि उन्दै लाइमोन खुदियाफोरखौ जाहाथे मोजां दैदेनलांगोन जोंनि बिगोमा जोंनि गार्जेनफोराबो जाहाथे जोंनि उन्दै खुदियाफोरखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों खुलुमबाय रोजा साबायखर थाबाय मानगोनां गाहाय आलासि बिथांनिसिम साबायखर बावनानै आङो दिनैनि Mana gitu? Si moजां खाबाय स' लोगोफोर दा जों नै आलारि बाथिखौ लगायखांबाय आरो लोगोफोर माबा गावगासिनो नोंथाङा जेरावखि गैया मानो
फैनानै सानैजों खारबोनांगौबालाय माबानिफ्राय जों लायनो ओइ बमा खावनाय सिगिदियो माबानो गियो आं मा सिगां बेद्रोबाय थादोंमोन देवाल खालामाखै बमा गावनि होननानै सिगांनो गासै दलाय आफादनि गासै बेलेग बिथांमोनखौ थांबावनाङा सयथिं डेलिगेट हलसिम थांनो थाखाय गुरै खावलायहरबाय गोजोन्थों आलारि बाथि लगायखांबाय ओमफ्राय जोंना दै दसे जनानै दङ ओमफ्राय सोरबा गान रोजाबोन आरोना ओमफ्राय बेखौ नायनानै मा होनो डेलिगेट मिटिं जगोन आरोना ओमफ्राय बेयाव थांनोसै ओमफ्राय बिराद अमा गावबाय जौसाङाव सानैसो फैनो थाखाय आं खावलायबाय गगा मोनदो बेसोराया लोमजागासिनो खर' सानाय जागासिनो देवालिनिफ्राय देवालि जाबाय दाबो हामाखै देवालिनि सिगांनिफ्रायनो लोमजागासिनो कर'नाखौ दांनाबो गुजुनाया हामाखै लोमजाना थानाय लोगो लोगो जाखानांगौ बयबो सोलों नोंथांमोन जेरावखि थाङा जोङो जौसांसिम फैनांगौ लाइटआ जेराव नांफैदों फंबाय रन्त बसुमतारी नोंथाङा जेरावखि थाया मानो दे थाबैनो फैनांगौ बिमारि आं खान्द खालामबाय dari bicara metai penggon Pembai untuk busuk dari takai boy kita coba ya saya pemahaman ke Kering kanggem, saya kan jasa mami cale. Listen